गेरेंगा रनजित बसुमतारी बिथाङा फैबाय थानायाव इलेक्सनाव जेनगोन बेखौ रोखा मोनो। फ्राय जोंनि बिपिएफ दोलोखौनो दिनै सापर्ट खालामबाय आरो फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा थियारिखासै। इउपिपिएल हिसाबै दिनै समग्र बिटिसिआवनो जेबो मावनो हायाखै। दिनै लासिं सिं बाथ्रा आं बे नेताफोरखौ दिनै लाजियो, धिक्कार होयो। आरो दिनै स्कुल कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखै, बेबो लासिं सिं बाथ्रा बिथांमोननिखाय। दा गासिबो बिथिङाव फैलार जाबाय। दा ओंखायनो बे फैलार सरकार प्रमद बर' हिसाबै फैलार, दिनै इउपिपिएल हिसाबैनो फैलार, बे सरकार हिसाबैनो फैलार। दा बेवहाय माने खुनु बिथांमोननि सायाव आसा भरसा खालामनो नांला। सान्तिपुर प्राइमारियाव गोदानै मोनसे एक्जिकिउटिभ कमिटि दाफुंनानै लानाय जादों। खारन बेवहाय जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा माखासे मानसिफोरनि फाव फान्दायनायाव दिनैहाय गुबुन दोलोआव जयेन जानायनि थाखाय कमिटिया आबुं नङामोन। बेनिखायनो गोदानै मोनसे कमिटि दाफिननाय जाबाय, राफोद कमिटि, फैबाय थानाय बिसायख'थियाव खामानि मावनो थाखाय। दा बेवहाय गोबां जोंनि रायजो राजाफ्रा नुजाफैदों आरो जों मोनसे गोग्गोम पार्टि राफोद जे मोनसे कमिटि बेखौ दाफुंनानै लानो हाबाय। राजु नार्जारि बिथांखौ दिनै आफादगिरि बानायनानै दा फैबाय थानाय बिसायख'थियाव जाहाथे जों बे 14 नाम्बार समस्ति चिरां दुवार समस्ति बेखौ जोङो उद्धार खालामनो हायो, बेनो जोंनि लक्ष्य। दा बेवहाय जों बुंनो सानो जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जों इउपिपिएल दोलोखौ फेजेननो हागोन। गेरेंगा जे रनजित बसुमतारी बिथाङा बे समस्तियाव दा E.M जानानै दङ। जों नुनो मोन्दों बिथाङा गावनि ओनसोलाव मोनसेबो डेभेलपमेन्टेल खामानि मावनो हायाखै। बिथांनि दिनाव मोनसेबो लामा दालां माबा मोनसे फरायसालि प्रभिन्सियेलाइज जानाय बा लुफुंनाय जों नुनो मोनाखै। बेनो फोरमान जे गेरेंगा रनजित बसुमतारी बिथाङा फैबाय थानायाव इलेक्सनाव जेनगोन बेखौ रोखा मोनो। दिनै मिथिनो हादों रायजो राजाफ्रा फ्राय जोंनि बिपिएफ दोलोखौनो दिनै सापर्ट खालामबाय आरो फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा थियारिखासै। आरो बे इउपिपिएल दोलोखौ बिदाय होनो थाखाय जोंनि साफ्रोमबो रायजो राजा, जोंनि गासिबो थाखोनि कर्मिफोर दिनै थाग थियारि जानानै दङ। जों बेवहाय 100% जों देरहागोन बेखौ बुंनो हाबाय। दा इउपिपिएल हिसाबै दिनै समग्र बिटिसिआवनो जेबो मावनो हायाखै। बिथांमोननि जे नेताफोर, बिथांमोननि नेताफ्रा दिनै माने मोनसे खुंथायनि नलेजआ गैया, माबा मोनसे मावनो थाखाय बिथांमोननाव गोहो गैया। दिनै गुबुन पार्टिजों लोगो नांनानै सरकार दानानै बिथांमोनहा जोंनि जे बिटिसिनि थाखानाय क्षमताफोर बेखौ गुबुननोसो आसाम सरकारासो हरफिनजोब्बाय। 16टा डिपार्टमेन्ट थांबाय। दिनैहाय जोंनि बाजेटआव जेसेबांनाखि फैसा फैनांगौ दंमोन, इयारलि 10% बारायनांगौ दंमोन, बेखौबो दानजाबाय। दाहालागै जोंनि बिटिसिआव फैनांगौ फैसाया 1200 कोटि बा 1300 कोटि जाहैनांगौमोन, दासिमबो 800 कोटियावनो थानांबाय। लोगोसे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जेनाखि बाजेट बे 200 कोटि जानांगौमोन, दाख्लै थांनाय बाजेटआव मात्र 50 कोटिल' हरजाबाय। दिनै लासिं सिं बाथ्रा आं बे नेताफोरखौ दिनै लाजियो, धिक्कार होयो। आरो दिनैहाय बिटिआर एकर्डनिफ्राय फैनांगौ जे 1500 कोटि थाखा दंमोन, बेखौबो दिनै हरजायाखिसै। डिपिआर होनो रोङैनि थाखाय, खामानि मावनो रोङैनि थाखाय दिनै बेफोरबो बिराद लासिं सिं बाथ्रा बिथांमोननि थाखाय। आरो दिनै स्कुल कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखै, बेबो लासिं सिं बाथ्रा बिथांमोननिखाय। दा गासिबो बिथिङावनो लासिं सिं बाथ्रा। एनडिपिफ्रा जेलावनो दंजोबो, रन्जन दैमारिया जेलावनो दं, केसफ्रा मोनसेबो दिनै उइथ्र' जायाखिसै। दिनै मार्टियार फेमिलिनो दिनै राङारि अनसुंथाइ होनो हायाखिसै। दा गासिबो बिथिङाव फैलार जाबाय। दा ओंखायनो बे फैलार सरकार प्रमद बर' हिसाबै फैलार, दिनै इउपिपिएल हिसाबैनो फैलार, बे सरकार हिसाबैनो फैलार। दा बेवहाय माने खुनु बिथांमोननि सायाव आसा भरसा खालामनो नांला। जोंनि गथ' गथायनि भबिसत, जोंनि सेंग्रा सिख्लानि भबिसतखौ जों साननानै दिनै गासिबो रायजो राजाफ्रा दिनै बिपिएफआवनो थानानै खामानि मावनो थाखाय थियारि। आरो लोगोसे आं दिनै खावलायहरदों समग्र बिटिसिनि रायजो राजाफोरखौ, जाहाथे नोंथांमोनहा बयबो नोंथांमोननि गथ' गथायनि भबिसतनि थाखाय, गथ' गथायनि साख्रि बाख्रिनि थाखाय, जोंनि बिटिसिनि पावारखौ लाबोफिननांगौनि थाखाय, रांखान्थि अबस्थाखौ जौगानो थाखाय जों बिपिएफ दोलोखौ सरकाराव लाबोनानै इउपिपिएलखौ जों बिदाय होनांसिगोन। बेनिखायनो बे बिदाय होनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ नोंथांमोना मावफुंनो थाखाय फैबाय थानाय सेप्तेम्बर मासाव जानो गोनां जेनोखि बिसायख'थि, बेवहाय बयबो नांगालनि सावगारिजों भट होनानै देरहाहैयो, बेखौ आं गुरैयै खावलायहरबाय। गोजोन्थों।